गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। मैयानि सानाव हायार सेकेन्डारिनि जोबथा फिथाइखौ फोसावनानै होदों। हायार सेकेन्डारिनि जोबथा फिथाइखौ फोसावनानै होनायनि उनावनो फरायसालिफोराव फरायसाफोरनि रंजा बाजा थासारि। खैराबारि इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि आरो ब्रिलियेन्ट एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्रायबो फरायसाफोरा मोजां उथ्रिसारनो हानायखौ लानानै फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गेजेराव रंजा बाजानि थासारि। गासै 176 फरायसाफोरनि मादाव सा 175 फरायसाफोरानो उथ्रिसार जानो हादों होननानै फोरमायथिदों। उथ्रिसार जानो हानाय सा 175नि मादाव सा 6 डिस्टिंक्शन, सा 36 स्टार मार्क, सा 122आ फार्स्ट डिभिजन, सा 49 सेकेन्ड डिभिजन आरो सा 3 थार्ड डिभिजन आरो सासे फेल जादों। सासे फेल जायामोनब्ला 100% फरायसाफ्रा उथ्रिसारनाय जागौमोन होननानैबो फोरमायथिदों। जाय समाव हायार सेकेन्डारिनि फिथाइ फोसावनायखौ लानानै फारफ्रोमथिंबो रंजानायनि थासारि। बे समावनो सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मैयानि सानाव दियामनि मुंनि सासे फरायसुलिया डिब्रुगड़ सिटी कलेजनि गार्लस हस्टेलाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। हायार सेकेन्डारि आनजादाव मोजां फिथाइ खालामनो हायैखौ लानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय दासिमबो मा जाहोननि थाखाय दियामनिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सोमोन्दै रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दियामनिया गावनि जिउखौ बेबायदि फोजोबनानै लानायखौ लानानै दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा। मोनसे दुखुनांथाव जाथाय। फिसाज्लाखौ रैखा खालामनो थांनानै जिउ खोमानो गोनां जादों सासे बिमाया। सासे बिमाया दि गावनि फिसाखौ रैखा खालामनो थाखाय गासैखौबो सहायनो हायो बा मावनो हायो बे फोरमान जादों बे जाथायजों। लखिमपुरनि बगिनदी ओनसोलाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। फिसाज्लाया सासे सिख्लाजों मोजां मोननायनि थाखायनो सा 6 सा 7 दुथांफोरा फैनानै सेंग्राखौ पस्टआव खाबथादों। बेनि उनाव जेरै हायो एरै बुग्लिदों। बेखौ नुनानै बिमाया फिसाखौ रैखा खालामनो थाखाय बारसोमफैदों। अब्लाबो बुनायखौ थाद'आखै दुथांफोरा। दुथांफोरनि गले गले बुग्लिनायजों थद गैयै जादों बिमाया। उनाव देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो थैबाय होननानै फोसावदों डक्टरा। बिसायख'थिनि उनावबो हिंसायारि जाथाय जानाया जोबाखै बिटिआर हालामाव। थांनाय 7 मे भट होनाय सानखालि मोनानि 12 रिंगासो समाव UPPLनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिरखां बर'नि न'आव सोरबा अन्थाइ खुबैलांदों होननानै अजद होदों बिरखां बर'आ। बिरखां बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला खेबथाम खेबब्रै खुबैदों जायजों बिल्डिंनि खोरखिया गब्लंदों। अन्थाइजों आरो बाथुलजों गावनायनि सन्देह खालामनायखौबो फोरमायथिदों। सेरफांगुरिनि नाराबारियाव जानो मोन्दों बे जाथाया। साननि समावनो गंद' बलेर'जों माखासे सेंग्राफ्रा थांलाय फैलाय जाखादोंमोन होननानैबो फोरमायथिबावदों। आरो बे गाग्लोबनाय जाथायाव राजखान्थिनि सोमोन्दो थानो हागौ होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेनि सायाव जाहाथे नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो। बयहाबो राजखान्थि खालामनो मोन्थाय दं, नाथाय पार्सनेलि बेबायदि गाग्लोबनाया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिरखां बर'आ। ब्राजिलाव दैबाना जानाया गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथाव महर लादों। खोला ब्राजिलावनो बांसिनै दैबानानि गोहोम गोग्लैदों। दैबाना जानायजों 1.4 मिलियन सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। आरो बेबायदि दैबानाखौ ब्राजिलाव नुफेराखैमोन होननानैबो फोरमायथिदों ब्राजिलनि थागिबिफोरा। दैबाना जानायजों दासिम गासै सा 95नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सा 130नि गोबाङा गोमानानै दङ। दैबाना जानायनि थाखाय लोंनाय दैनि आंखालाव गोग्लैनायजों लोगोसे जानाय लोंनायनिबो आंखाल जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों खोला ब्राजिलानो दैजों लोमसावनायनि अनगायैबो गिख्रंथाव बारहुंखा बारबाय थानायनि थाखाय मोब्लिब गैयै जादों आरो 80% सुबुंफोरानो लोंनाय दैनि आंखाल जानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बेनि अनगायैबो खायफा सुबुंफोरा सानथाम सानब्रैनिफ्रायनो जेबो जानाय लोंनाय आदार मोनजायाखै होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। बे दैबाना जानाय आरो बारहुंखा बारनायनि थाखाय बैसोगोनां आरो उन्दै गथ'साफोरा बांसिन जेंना मोननो गोनां जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसेनो बे गिख्रंथाव दैबाना जानायजों दासिम 1,55,000 सुबुंफोरा गाव गावनि न'खौ खोमानानै लानो गोनां जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। ब्राजिलनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव गिख्रंथाव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों। नगावनि बरमपुरावबो अखा हानायजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा बारदों आरो धुबुरीनि सापरावबो मैयानि सानाव अखा हानायजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा बारदों। बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगायाव फैगौ 2 मेसिम गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा हानाय आरो खोरोमनाय जानो हागौनि सांग्रांथि होखादों बोथोर बिगियाना।
PMAY-नि न' लुनो थाखाय फैनाय रांखौ गासैबो लांजोबनायनि उनाव न'खौ आबुङै लुनानै होयैनि अजद होदों बैसो जानाय माखासे आइजोफोरा। मसलपुरनि बैसो जानाय माखासे आइजोफोरा बे गेदेर अजदखौ होदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला PMAY-नि न' लुनो थाखाय UPPLनि बिद्युत आरो हरि कृष्ण मुंनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गासैबो रांखौ लानानै थांदोंमोन। लोगोसे जब कार्डनि रांखौबो लानानै थांदों, नाथाय 3 बोसोर जाबाय दिनैसिमबो न'खौ आबुङै लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों। 3 बोसोर जानायनि उनावबो न'आव दासिमबो थिं गैया आरो दरजा खोरखिबो गैया होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोना। जायनाखि दा अखानि बोथोर, बिथांमोना बे अखा बोथोराव बबे न'आव थागोन आरो बबे न'आव जागोन बेखौ लानानै जिंगासिनायखौबो फोरमायथिदों। जायनाखि न' लुनायनि गासैबो रांखौ लानानै थांजोब्बाय, नाथाय 3 बोसोरसिमावबो न'खौ आबुङै लुफुंजोबनानै होआखै। बेनिखायनो न'खौ जाहाथे थाबैनो लुफुंनानै होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों बैसो जानाय आइजोफोरा। रायजोआव डेंगु जानाया बांगासिनो दं आरो गिख्रंथाव महर लाबोनो हमदों। दासिम सा 106नि देहायाव डेंगुखौ मोननाय जादों। बेनि मादाव बाक्सायाव 2, बरपेटायाव 5, बङाइगावआव 1, काछाराव 7, सराइदेवआव 3 आरो बेबायदिनो दाब दाब जायगायाव गासै आसामावनो 106नि देहायाव मोननाय जादों। डेंगुनि लैखोनफोरा जाहैबाय लोमजानाय, मेगन सानाय, खर' सानाय, मोदोम सानाय, हारा सानाय, हारानि जरा सानाय, मोदोमनि बिगुराव गोजा जानाय आरो गोबानाय। जायफोरनाव बेफोर डेंगु बेरामनि लैखोन जादों बिथांमोना जाहाथे देहा फाहामसालियाव फैनानै फाहामथाय लाफैयो बेनि थाखाय सांग्रांथि होनाय जाबाय। मानोना डेंगु बेरामा बांद्राय जायोब्ला बेजोंबो सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो। मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौबो मैया फोसावनानै होबाय। जेराव आर्ट्सआव बाक्सा जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। 97.44 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। उल्था फारसेथिं काछाराव बयनिख्रुइबो खमसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। 74.21 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। गासै आर्ट्सआव 89.18 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। साइन्सनि बेलायाव तामुलपुरावनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। गासै 97.98 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। उल्था फारसेथिं साइन्सआव उदालगुरि जिल्लायाव बयनिख्रुइबो खमसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। 79.70 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो गासै साइन्सआव 89.88 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। कमार्सनि बेलायाव शिबसागरावनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। 97.42 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। उल्था फारसेथिं कमार्सआव धुबुरियावनो बयनिख्रुइबो खमसिन फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। 61.38 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों आरो गासै 87.80 जौखोन्दो फरायसाफ्रा कमार्सआव उथ्रिसार जानो हादों। बिटिआरनि मोनबा जिल्लानि मादाव आर्ट्सआव बाक्सायाव 97.44 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। चिरां जिल्लायाव 85.35 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। क'क्राझार जिल्लायाव 84.68 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। तामुलपुराव 92 जौखोन्दो आरो उदालगुरि जिल्लायाव 78.74 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। साइन्स स्ट्रिमाव बाक्सायाव 95.86 जौखोन्दो, चिरां जिल्लायाव 88.27 जौखोन्दो, क'क्राझाराव 83.70, तामुलपुराव 97.98 आरो उदालगुरि जिल्लायाव 79.70 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। आरो कमार्स स्ट्रिमाव बाक्सायाव 95.88 जौखोन्दो, चिराङाव 89.66 जौखोन्दो, क'क्राझाराव 82.14 जौखोन्दो, तामुलपुराव 95.49 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो उदालगुरि जिल्लायाव 90.49 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। हरखाबै बेफ्रुनायजों 8 सुबुंनि जिउ खहा आरो 12नि गोबाङा खामजानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय 8नि मादाव 9 आइजोफोर। फोरबोआव गावग्रा बम बानायग्रा फेक्टरियाव जादों बे बेफ्रुनाय जाथाया। तामिलनाडुनि सेबाकासि ओनसोलनि खाथियाव थानाय बम बानायग्रा फेक्टरियावनो हरखाबै बेफ्रुनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बम बानायग्रा केमिकेलफोरखौ लागायनायाव हुथ्रोदलायनायनि थाखायनो बम बेफ्रुदों। गोबां गेदेर सोदोबजों बेरनायजों लोगोसे गोबां रोहो रोहो अर आरो उखुन्दै ओंखारदों होननानै फोरमायथिदों। बेनि उनावनो सुबुंफोरखौ सेरखाय बेरखाय हायाव गोग्लैनाय थासारियाव बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। जायजों 8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 12नि गोबाङा खामजानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। एक्सपार्टनि बायदिब्ला बम बानायग्रा फेक्टरिफोराव बांसिनै बम बानायनायनि नेम निथिखौ फालियो आरो बम बानायग्राफोरा बांसिनानो जेबो ट्रेनिं गैया। बबे बारुदखौ बेसेबां लागायनांगौ
आरो माबोरैहाय लागानांगौ बेफोरनि सोमोन्दै जेबो रोंगौथि गैया जायनि थाखाय बम बानायग्रा फेक्टरिफोराव बांसिनै सुबुंनि गोरोन्थिनि थाखायनो बेफ्रुयो होननानैबो फोरमायथिदों। नेमनि बायदिब्ला खेबसेयाव 1/4 किल'ग्राम बारुदखौल' लागायनो मोनो नाथाय फेक्टरिफोराव 60 किल'ग्राम बारुदखौ खेबसेयैनो लागायो। फोरबोनि समाव गावसोरनि फेक्टरियाव बम बानायनो जेसेबां बिथोन फैदों बेखौ आबुं खालामनो थाखायनो गोबां किल'ग्राम बारुदखौ बाहायो बेफोरावबो माब्लाबा बेफ्रुनाय जायो होननानैबो फोरमायथिदों। आसामाव लकसभा बिसायख'थिनि भट होनाया जोब्बायब्लाबो गुबुन गुबुन रायजोआव दासिमबो भट होनाया जोबाखै। बे समावनो ट्राकआव लाखुमानानै लाबोनाय खौथि रां फ्राय 8 कौटिनिबो गोबां रांखौ हमनो हादों पुलिस प्रशासन आरो फ्लाइं स्क्वाडआ। बिसायख'थिनि समाव खौथि रांखौ ट्राकआव लानानै भट बायनो थाखाय सुबुंफोरनो रानहैनो नागिरदोंमोन ना सोरबा राजखान्थि दैदेनगिरिजों सोमोन्दो दं बिनि सायाव मिथिनो थाखाय नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। अन्ध्र प्रदेशनि एनटिआर जिल्लानि गारिखापादु चेक पस्टआव फुंनि समाव पाइप लाबोनाय गंसे ट्राकखौ सिग्रोमनायावनो दोनखुमानानै लाबोनाय खौथि रांखौ पुलिस प्रशासन आरो फ्लाइं स्क्वाडआ हमनो हादों आरो हमनो मोननाय रांखौ सानै मेंग्लिनो गोनां जादों पुलिस प्रशासन आरो फ्लाइं स्क्वाडआ। जायनाखि हादराव दासिमबो लकसभा बिसायख'थिया जोबनानै थाङाखै बेनिखायनो बेफोर रांखौ रायजो राजाफोरनो राननानै भट बायनो थाखाय लांनो नागिरदोंमोन ना बे राङा सोरबा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिजों सोमोन्दो दं बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना असिटि पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्लक'मा इभालुएसन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थालमोल'जि केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल MBBS DO केटारेक्ट एन्ड ग्लक'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।